खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्ला गारि आरो रोगाथाइ बिफाननिफ्राय कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थांनो थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि सान्तिपुर रुनिकाटा बायदि दाब दाब जायगानिफ्राय रायजो राजाफोरनि थांनाय फैनायनि थाखाय थोंजोङै गारिनि सुबिदा खालामनानै होदों। गुबुन गुबुन जायगाफोराव बानजायनाय बायदियैनो दिनै थिग बे हाबाफारिखौ बिथा खालामनानै चिरां जिल्लानि दादगारियाव रायजोफोरनो मिथिहोनाय एबा फोसावदिं हाबाफारि लानाय जायो। फोरमायनाय बायदिब्ला सानफ्रोमबो 9 बाजिनिफ्राय दादगारिनिफ्राय जागायनानै सान्तिपुर रुनिकाटा गुरुबासानिफ्राय थोंजोङै कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम गारिनि सुबिदाया थागोन आरो रायजो राजाफोरनि देहायारि जेंना एबा देहा नायबिजिरना सरखारि बेसेन बायदिनो खम बेसेनै नायनाय जागोन। बे फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों फारियै डक्टर सांग्रां ब्रह्म, डक्टर अमित कुमार मुसाहारि, मुस्रि दावा फेन्जर, मुस्रि धजेन बसुमतारी, मुस्रि देबजित दत्त, बिरदाव मुसाहारि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लायो। पहले तो मैं बीटीसी सरकार और सब हाथीसार कोकराझार का सब नागरिक लोग के बधाई देना चाहता हूँ। उसके ऊपर फिर कोकराझार मेडिकल कॉलेज जो मेडिकल कॉलेज हॉस्पिटल खुला के रखा है और उसको शुरू किया, उसका चालू किया, सिर्फ चालू नहीं किया, उसमें भी फिर 90 जैसे डॉक्टर और 24 घंटे 7 दिन के लिए खुला रखने के जो वादा किया वो सुन के बहुत बहुत खुश हुआ। तो जो आज प्रोग्राम रखा है जो DTO सर ने कि इधर से डायरेक्ट मेडिकल कॉलेज के लिए जो रवाना होगा, गाड़ी लोग रवाना होगा, तो उसको भी तो एक बहुत खुशी का न्यूज़ है, क्योंकि इधर को जो आदमी के लिए सब मेडिकल फैसिलिटी के लिए अभी दूसरे जगह जाना नहीं पड़ेगा, डायरेक्ट कोकराझार जा सकते हैं, उधर से ही फैसिलिटी मेडिकल सर्विस ले सकते हैं। वो बहुत खुशी है। उसके ऊपर फिर हमको ज़्यादा खुशी है कि क्योंकि जब आप लोग ने BTC सरकार ने ये शुरू किया, भूटान को मन में रख के किया, तो आप लोग ने जो भूटान के आदमी के लिए भी सर्विस खुला करके ओपन इनविटेशन दिया है, वो हम सुन के बहुत बहुत खुश हुआ कि आप लोग में नीचे जो सर्विस है हम लोग भी यूज़ कर सकते हैं, हम लोग उसको अवेल कर सकते हैं, तो हमको बहुत खुशी हुआ। तो ऐसे बताना चाहता हूँ कि यही जो भूटान और इंडिया का रिश्ता इसी में तो फ़र्क है। दूसरा देश में ऐसे नहीं हो सकते, मगर जब भी इंडिया देश में कुछ होता है तो भूटान को हमेशा मन में रख के काम करता है। तो इसीलिए हम मोदी सरकार, BJP सरकार और BTC सरकार को बहुत बहुत धन्यवाद कहना चाहते हैं। थैंक यू। जितु नोंथांमोननि मेडिकेल कलेजावहाय मेडिकेलावहाय गुबैयै मा सायाव ट्रिटमेन्ट होनाय जायो? जोंनावहाय दायो मेडिकेल कलेजावहाय टोटाल 20टा डिपार्टमेन्ट रानिं जानानै दं। मेडिसिन, सार्जारि, गायनि, अबथेलम'लजि, INT बिदि लानानै टोटाल 20टा। दा बेयाव मा रोखोमबा जेरै गुबैयै कमन मानसिफ्रा ट्रिटमेन्ट बुङोबा जेरै सार्जारि लाइनावहाय जेरै जिखिनि नर्मेल सार्जारि, गलब्लाडारनि सार्जारि, एपेन्डिक्सनि सार्जारि, किडनि अन्थाइनि सार्जारि, जेरैहाय हिन्जावफोरनि जिथु सार्जारि माने गायनेक'लजिकेल इस्यु जेरैहाय इउटेरासनि अपारेशन बा ब्रेस्टनि अपारेशन आरो नर्मेल सिजेरियान सेक्सनाथ' सिजेरियान सेक्सनाथ' नर्मेल डेलिभारि आरो हारानि बेगेंनि जिथु सार्जारि, बिगुरनि बेमार, मेगननि बेमार आरो ENT बेफोर गासैबोनि सुबिदा दंजोबो। आरो बेफोर सार्भिसखौ जोंनावहाय अलरेडि बुंलांखाबाय दहाय टोटेल 91 जोंनावहाय दायो टोटेल 91 फेकाल्टिस दं आरो बिसोर गासैबो रेजिस्ट्रारनिफ्राय लाबोनाय डेमनस्ट्रेटरनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट प्रफेसर PhD लेभेलसिम दं। स' बिनि रायजोफ्रा दिनै जिखिनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बा आन्डार डाइरेक्टिभ्स अफ BTC सरकारनिफ्राय जिखिनि बे रायजोफोरनि जिखिनि सुबिदा होदों बा सुबिदा मोननो नागिरदों बे जोबोद बाख्नायथाव। बा बिनिफ्राय डाइरेक्ट बिनि पेसेन्टफ्रा खाथि खालानि जेरै हाथिसारा, दादगारि, रुनिकाटा बा सान्तिपुर जेरैहाय गुरुबासा बेफोरनि पेसेन्टआ दा डाइरेक्टलि जोंनि मेडिकेल कलेजाव थांनानै सुबिदाखौ लानो हागोन। दा जोंथ' जेबो जायाखैबो जोंथ' मानसिनावथ' हेल्थनि इस्युआ थाबाय थायो, हेल्थनि परामर्सखौ मिनिमाम रेटआवनो लानो हागोन आरो जि गिदिर बेमार जादोंबाथ' माखासे फल'आप इनभेस्टिगेसन लानानै जिखिनि ट्रिटमेन्ट मोननांगौ जानांगौ बेयावनो जाजोबगोन आरो। दा बे रायजोफोरनि थाखाय
बे जोबोद गोसोआव लाना रायजोफोरा बेखौ गोसोआव लानांगौ आरो सुबिदाखौ सरकारि सुबिदाखौ लानांगौ आरो जिखिनि फ्रि सुबिदा थायो जेरै आयुष्मान कार्ड साफ्रोमबोनि लेभेलावहाय साफ्रोमबो पेसेन्टआ साफ्रोमबो आइ कार्ड थायोबा बेवहाय आयुष्मान कार्डआ जोंनाव एभेल जायो फ्रि अफ कस्ट जोंनो फ्रि अफ कस्ट सार्जारि जायो फ्रि अफ कस्ट किसुमान बेमारा जिखिनि ट्रिटमेन्ट मोनो बेखौ गासैबो लानो हायो टिउमार केन्सारफोरनि सायावबो ट्रिटमेन्ट होनाय जायो खिन्थु जोंनावहाय बे केन्सार ट्रिटमेन्टनि जोंनाव जुदि केन्सारा डायग्नोज जायोबा खाथियावनो जेरैहाय केन्सार हस्पिटाल दंखायो बेयाव थांनानै ट्रिटमेन्टखौ लानो हागोन बिदि आरो बेखायनो अपारेसना जोंनाव जथेस्थ' सोलियो गिबियावनो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय नैबे दादगिरि ओनसोलनिफ्राय माने जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जोंनि डक्टर सार दं नै खाथियाव बे माने डाइरेक्ट बिनिफ्राय ट्रेन्सपर्टेसन सिस्टेम कानेक्सन होनो जोङो आवगायबोदों आरो बे गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन नैबे दादगिरिनिफ्रायनो फुंनि 9टायाव बे स्टार्ट जागोन ओमफ्राय बे डाइरेक्ट कलेजसिम थांगोन बियो कलेजसिम थांनानै टाउनाव ओंखारहैगोन आरो फैनायावबो मेडिकेल कलेज जानानै नैबेसिम फैगोन गतिके दस्रा गारि सोलायनांनाय नङा बे गारियाव ग्लास मोखाङाव लिरनाय थागोन क'क्राझार मेडिकेल कलेज गोजा रङै माने बेनार लिरनाय थागोन बे बेनार लिरनाय गारियाव डाइरेक्ट जिरायबानो बे डाइरेक्ट माने क'क्राझार मेडिकेल कलेजाव सहैखाबाय आरो गतिके बे गाबोननिफ्राय जासिगोन बे जिल्ला प्रसासन बिटिसि सरकारनि माबा बियो थिननाय बेजों लोगोसे चिरां जिल्ला निबो प्रसासननिबो बहाय माबा दङ आखाइ दङ आरो सिदा क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि बेहाय माने खोब जे जोंनो मोनसे मोजां सुबिदा दं बे सुबिदाखौ जोङो ग्रहण खालामनो थाखाय बेखौ जों लानो थाखाय जों मोनसे जों बयबो बारायबोनांगौ बेखौनो जोङो मिजिं थिनानै नैबेहाय दिनै मिथिंखौ खुंदों दादगारिनिफ्राय लानानै खोला फारसे जिथु बे गारि बे लामा पेसेन्टफोरखौ बा रायजोफोरखौ थिखांलांनायनि बेबस्था खालामदों बेनोथ' बे गारियानोथ' बे जिथु सोलिलांगोन बे गारियाव गाखोबानो बे थिखां लांफाजोबगोन गुबैयै मानि सायावहाय ट्रिटमेन्ट होनाय जागोन बै मेडिकेल कलेजाव बे जोबोद मोजां सोंदों नोंथाङा क'क्राझार मेडिकेल कलेजाव मा ट्रिटमेन्ट जागोन बेनि सोमोन्दै डक्टर सारा मोजां बुंगोन थेवबो आं मिथिनायाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव दिनैनि थारिखआव 91 जन स्पेसियेल डक्टर दं प्रफेसार दं बहाय छात्रफोरखौ फोरोंनायजों लोगोसे बहाय ट्रिटमेन्टबो जायो 350टा बेड दंबाव आरो बे गासिबो डाक्टारा साफ्रोमबो MD जोब गासिबो स्पेसियेल डक्टर जोब जे बिराद गोरों डाक्टार दं बहाय दा बेहाय ट्रिटमेन्ट मोनगोन आरोखि बिराद खम बेसेनाव सरकारि रेटआव रायजोफोरखौ सुबिदाखौ लानो थाखाय मा खालामो बे सुबिदाखौ खावलाय माने सुबिदाखौथ' जों लानो हायो माने जोङो बे एखे सुबिदानि थाखायनो जोङो हांखुर जालायजासे गुवाहाटियाव थाङो सिलिगुरियाव थाङो मेरला थाखा गारनानै दा बहाय एसे फैसा गारनानैनो खम बेसेनावनो बाङाय बेसेनावनो जों बे सुबिदाखौ मोनगासिनो दं बेनिख्रुइ साबसिन मा खोथा जानो बेनो धन्यबाद आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जा हाथिसार ओनसोलाव जोंहा मोनसे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिथांमोननि माखासे सुजुग सुबिदाखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्ला गारियारि रोगाथाइ बिफाननि गेजेरजों मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि लादों आं बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि जाहा चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनि OIC डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा बाहाय बाहागो लादों क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिनिनो डेपुटि डाइरेक्टर डक्टर अमित कुमार मुसाहारि बिथाङाबो बाहाय बाहागो लादों आरो जोंनि बिफाननि गाहाय नेहाथारि दावा पेन्जर बिथाङाबो बाहाय बाहागो लादों जोंनि चिरांनि जोंहा DTO जोंहा देबजित दत्त लोगोसे जोंनि क'क्राझारनि जोंहा DTO सार धजेन बसुमतारी बिथांमोना बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मा सुजुग सुबिदा दङ बेखौ रायजो राजाफोरनिसिम फोसावनो बिथांमोना फैदों खोब गोजोनथाव बाथ्रा आंबो रायजो राजाफोरनि जानानै बे ओनसोलनि सासे
नोगोरारि जानानै रायजो राजाफोरखौ आङो गुरैयै खावलायनो सानदों जे जोंहा गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जोंहा थांलाय फैलायनि थाखाय मोनसे गारिनि बेबस्था बेखौ दिनैहाय रायजो राजाफोरनिसिम हगारनाय जादों आरो साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय बेराम नायजानो थाखाय बेराम फाहामथायनि सुजुग सुबिदानि थाखाय बिथांमोना निस्सय बे गारिजों थांलाय फैलाय जोंहा खालामनो हागोन बिथांमोना बेखिनिखौ फोसावदों आरो बे फोसावनायनि गेजेरजों जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बे गाव गावनि देहाखौ फोसाबनायाव फाहामथाय लानांगौनि थाखाय जाहाथे बयबो गोसो गुदुं रायजो राजाफ्रा जाहाथे बिसिम सौहैनो हायो आं बेखिनिखौ खावलायदों आरो जोङो मिथिनो मोनबाय जे 20टा जा डिपार्टमेन्टआ बे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दिनै बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बाहाय 90निफ्राय बारा गोबां मोजां मोजां डक्टर बिथांमोना बाहाय निसय दंफैयो होननानै खोनादों आरो जोङो मिथिनो मोनबाय जायफ्रा आयुष्मान भारत कार्ड गोनां दा बिथांमोना फ्रि अफ कस्टआव बाहाय नायजानो मोनगोन बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना दिनै जोंनो फोसावनानै होदों आङो बेखायनो गुरैयै खावलायगोन जों गुबुन गुबुन जायगायाव थाङालासे गोबां खरसा गारालासे जोंनि बे खाथियावनो थानाय जा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल बाहाय थांनानै गाव गावनि लोमजानाय देहा गाव गावनि गोबां बेराम आजारखौ फाहामथाय लानो थाखाय बयबो आवगायबोगोन आं बिनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।